आं मोनसे खोथा बुंनोसो लुगैदों आरोना एकदम बेयो मिनिनाय खोथा नङा कुनु माबानाय नङा आङो दायो इउटुबाव थांनानै नुहैदों बिजुलि बर' ना मा बे नानिखौ एफआइआर होदों जाहैबाय हो दा बे नानिया जुदि गाज्रि भाषाजों जुदि हाग्रामा महिलारिखौ रायदोंमोनबा नाम सुदोंमोनबा बुंदोंमोनबा बेखौ थांनानैबोथ' बुजायहैनो हायोमोन ना बुंहैनो हायोमोन ना हो दिनै बे आइजोखौ केस होनाय माने जोंनि बर' हारिया थार्ड क्लासाव गोलैनाय लाब गैया बेखौ केस होनानै मा खालामनो गैयै मानसि बा गरिब मानसि बा माहाजोन मानसि बा बियो लेथ्राखौनो बुंबाय बेखौ ससियेल मिडियायाव साংবাদিকफोरखौ लेंहरनानै बेखौ समायखिरा लाहोनांगौमोन जे आं दिनैनिफ्राय बुंनो मोननाय नंला बे भाषाखौ होननानै जे बेखौ बुंनो नांगौमोन होमबाथ' साबसिन जागौमोन ना दिनैथ' केस होलायलायबाय बिराद मेलेमजिबि दंमारोलै साबेसेखौथ' केस होगोनलै साबेसेखौ केस होगोन साबेसेखौ केस होगोन केस होबायानो देसुन बै समावहाय हाग्रामाखौहाय सापर्ट खालामनो थाखायनो मानसिफ्रा गिजोबगोनसो मिथिबायना दिनै पाब्लिकनि थाखायनोथ' हाग्रामायाबो बे मासियाव जिरायनो मोनदोंना नोंसोर गिदिर गेबला जिन्स लंपेन्ट गानफबनाय जोमफबनायनि थाखायल'सो देरहायाखै पाब्लिकनि थाखायसो देरहादों दिनै हाग्रामा महिलारियाबो मिथिबाय फै सोरबा मानसि दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै पाब्लिक बिमा माहारिफोरा दिनै रागा जोंनानै आनाब सानाब बुंफ्लांबाय आरे मा बिलाय केस होलायनाय दिनै बर'जों बर'नो केस होलायलायनाय दिनै बर'जों बर'नो नाख्रबलायनाय हाब ट्राइबेलनि थाखायसो बुंदोंमोन ना बेबो गिदिर मानसिफ्रानो बांद्राय बुजिना गिदिर मानसियानो बांद्राय उबुजन बेनो आरोना बर'नि बाथ्राखौ ओंखायनो माखासे आइजोफ्रा दिनै बुंनो गिदों मानि थाखाय बुंनो गिदों मिथिबायना बिनि थाखायनो बुंनो गिदों बिनि थाखायनो ससियेल मिडियायाव खुगासिनो गिदों नखाय दा जोंनि जायगायाव फैबानो बुथारगोन जोंनि जायगायाव फैबानो ओरै खालामगोन थोरै खालामगोन होननानै खोथा बुंगासिनो दङ ना खांख्राइखौनो लायनो हाबावला दायो बर्तमान साननानै नाय ओंखायनो साननानै नाय गेदेर गोलावफोर पाब्लिकनि थाखायसो राजा जादों हारसिंनो राजा जायाखै पाब्लिकआ जुदि अनामोनबा मालाबाबो राजा जायामोन ओंखायनो पाब्लिकखौ अननो सोलों नोंसोर गिदिर गोलावफोरा बेफोरबायदि खुगा गाज्रि बुंदों जे मिडियायाव थांदोंमोन बेखौ खोनासंहैदोंमोन बिनि खुगानिफ्राय मानो ओंखारनाय मा जानायमोन नोंनि गोसोआव मा साननानै बे बाथ्राखौ बुंनायमोन मिडिया लाना थांदोंमोन सोंदोंमोन बेखौ खोमा खेबहोदोंमोन खसम जाहोदोंमोन दिनैनिफ्राय बुंनांला मोजां बाथ्रा बुंनानै भिडिअ लाबोदोंमोन होनदोंमोन माबायदि बेलाय आयै जाला बर'नि खोथाफोरखौबो बुंनो गिसिगोन होमबा जोंनि गोदो आदामोन आदैमोन आबौमोन आबैमोन जोंना न'खराव आलाय सिलाय जानायखौ जों होख्राव बुंबाबो माथो जोंनिखौ खोनासङाखै होमबा दा फंसे बाथ्रा बुंनायखौ खोनादों बयबो एसेबां जोंनाथ' जोंनि बिमायंआथ' सम्पतिखौनो गारनानै सिमोन साफोर थांना थाहैबाय गैया दासिमबो गैया जोंनि बिमायंखौ जों मोनफिनाखै होमबा जोंहाबोथ' दुखु दंना फंसे बाथ्राखौ बुंनायनि थाखायलाय माथो जागोन दे बेखौ खसम जागौमोन ना दिनैनिफ्राय बुंनांला होननानै केस होबाय दे गेदेर गोलाव नोंसोरनो जै जाथोंसै जै गेदेर गोलावफोर जै